Isa asok ka. Isa asok ka. Isa asok mo ini. Sekarang. Masuk. Sige. Sing sharp le. Asok ti. Nangya asok ka ka. Han. Antar asok. Ngarap itu sen. जों दाबो जुदरान कयनाय दाबो जों बाजार सबान बागै प्रस्तुत नाजाबा आरो किसा थांलायै बाजार सबान मोजां रना बागै आरो जे बास जाक बांनाय जुदरान कयनाय आरो सराफा थाङै बिसिनाय जों आधा घन्टा प्रग्राम फैनाय आधा घन्टा बिसिनाव जों जों जाखानाय जों नखर थिखाय जतन आसक फुंनि सिमिं बेलामा दाबो सारि सानजां टेंटै नराव पाइपलाइन हामबाय नराव बुबागानि जे दिनै बाइक रेली जेबो नर खाथुम खाजा खायसनो लगिरमान बागै बुबागानि लामाबो थायो नर जे लगिरमान बागै नर पाइपलाइन हामबाय मायाफोराव आरो दाबो चिनियाव पाटनि हातियाव जों सराफसा पक्टाइसा थाइनारगानि चिनि सार कैंडिडेट चिनि मादै सरि जिरानिया पनेर जिरानिया कन्स्टिट्युएन्सिनि चिन बरंना सारजों बिष्णु जों आरो थाइजा थाइनि बिन पखनावै चिनि जे चिनि तिनि बाजार पान्डा बा हावेमो पान्डा जों आरो पाइरबानो हायनि बागै नौनो जतन करियो प्लिज नर आरो ताइ सराफसान बागै नर किसे जरार दि चिनि सारनो जों बिसि नागला आधा घन्टा बिसिनो जों चिनि प्रोग्राम पाइरबाय हामबाय tu jadi kenci bunyi siapa? Bunyinya nak apa? Kita tanya. Tahu. Oh, bisnis HP itu bukan mana ternyata je. Ayo, biar kamu nanya apa? Oh, bisnis apa itu paksa? Kamu udah berani? Medium. Hey. Lagi mungkin masuk belum deh.